नैहाय लोगोफोर जोंहा आइनि मैगं लाफा मैगंखौ खादो आङो दा नै बिराद गिदिर बागानाबो नै खाबाबो खायख' हायासै माने र' आं खाग्रोना लानि हेल' एभ्रिवान वेलकाम टु द निउ ब्लग खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान ब्लगाव बरायबाय मागोआथ' थांबाय मागो दानाथ' थाङाखै जेनेबा जानाय लोंनाय दिनाथ' थांबाय नालाय ओमफ्राय दायो मा जागोन मा लोंगोन नै मैगं मैद्रु संनो होननानै खादोंमोन आरो आङो लाफाखौ ओमफ्राय दायो जों आइदा आंनो साहा लोंगासिनो फुङाव होनबा लोगोफोर आं दिनैनि ब्लगाव मा देखायनो हायो नोंथांमोननो देखायलांनोसै नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयारजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर होनबा नायलांबाय थादो लोगोफोर हाय लोगोफोर नै दिनै मागोनि जुनुमाया आंखौ गावसानाव साहा लोंनो लिंफैदो आरो नै साहा लोंनो ना फैलाय बेखायनो फैलाय जोंना ओमफ्राय न'आवनो मोजां थाथेरनाय जायाखैना ओंखायनो मागोनि जेबो मोजां ब्लगखौनो लाबोनाय जायासै फै थांसै फै आइ थाथ'नै आइ सानाव जुनुलानाव साहा लोंहैनो र'नै फैलाय जोंनो फैलाय खारबाय थायो बे बिरादसो गावसानाव साहा लोंनो लिंफैदो आरो आंखौ दहायनिफ्रायनो आं सहैदो दुगैहैदो ओमफ्राय आंखौ नेना थाफैबाय थादों ओंखायनो थांसै आरो एबार नै जेनेबा लुथिया बायगोन लुथि नोंसानिया मा नाममोन नोंसानिया रनि आलासि लिंलांग्रायानो सिगांसो थांबाय थायो आंखौ नेयानो आं इथिं दा इसानाव थांनि र' फिथा जाना फैनि मागोनि जेरावबो जाखायाखै आङो इसानावसो फार्स्ट एबार गामिफोराव ओंखारनो मोनाखै न'आवनो थाथेरनो मोनाखैना दे जेनेबा फिथा सावनाया दे सावदो हाबजायोना हाबजाया दे फिथा नाग्राफोरा नै दिनैसो मागोनिया मागो जोबलाय लांनानैसो दे खाम संदो जोंना आलासि फैनायावलाय खाम संदो सङा आइखौ संनो थिन नोंसो थिननांगौ नोंसो संनो थिननांगौ आलासि माला जुना गाबोन थांसिगोन ने थांगोन जायाखैदां नों देलाय होनाया जायाखैदां जादो जाबाय दे स' लोगोफोर नै न' खाथियाव आङो साहा लोंनो लिंफैबाय थानायखाय साहा लोंखांनानै फैबाय आरो दायो ओमफ्राय नै न'आवनो खिरखिथि सिदा सान्दुं जायो नालाय ओमफ्राय सान्दुं सायनानै जिरायबाय थादों आरो आङो ओमफ्राय आङो मोनसे पार्सेल अनलाइन खालामदोंमोन आरो माने आं खामाखैमोन आंनो गिफ्ट होदोंमोन अनलाइन खालामनानै ओमफ्राय दा बियो सफायनाया गोबावानो जाबाय ओमफ्राय आंसो नायनो मोनाखै दिनैसो नायनो मोनदों ओमफ्राय बेबो आंनाव जाया आरो गोदोर जायो ओमफ्राय बेखौ आङो दा रिटार्न खालामफिननो नागिरबाय आरो नै पार्सेला ओमफ्राय कालाराबो थिगानोमोन पसन्दनि होमबाबो एसां कालारिं फैयासै आरो जों मोलेले फैबाय सोलायनोसै आं दा बैग्रि जालायनो नागिरदों जोंहा थुबसियाबो गोदो गोदायनि अन्थाइ मुगानिसो उन्दुबाय थाना मालानै बैग्रि लाबोना फैलायबाय आंनो बैग्रि जानो होननाय सानैनि फालौ खेबजां धोनिया लाखाबाय जाग्रा नायनि र' उन्दुनांगौ बैग्रि जानि बोरिया देलायलायनानै बैग्रि बंफाङानो गैलानो जोंनिथिं बारा ओइ फैनाय रोङा गैला दैमा जोंनिया
मोखै जानाय अबस्थायाव गैया जानो हानाय अबस्थायाव गैयामोनबाबो जानोसै फालौ खेबजां होलायलायबाबा आलु स्रायसो जोंनिया बिलाथि बाथोना बिलाथि बाथोन बोग्रि बाथोना खर'आनो खामानि होखाला जाबावगौमोन जालायदो गैला जायगाफोरानो ओरैबायदि रानस्रिं जाजोबलांबाय दै गैयै मा गैयै हरनि अमाफोरा उन्दुजोबना दोङो जोंहा गोरान जाजोबलांबाय थैस्र'जोबनाय नै आंबो बिथिं दसे ओरैनो ओंखारदों बेलासे जालायबाय आङो बिराद बायदिसिना खामानि मावसोदोंमोन आरो ओमफ्राय टाइम मोनाखैमोन नालाय सान हाबसिगोन माने हाब्बायानो सान ओमफ्राय ओइ दुब्लियाव हि लामना दोनदो दहाय सुनानै ओमफ्राय बेखौनो लायनो थांनो नागिरदों आङो दा ओमफ्राय आलासिफोरबो बिराद फैदोंमोन साहा होनायावनो मानायावनो थांबाय टाइमा दिनैनिया बिदिनो दिनैसो न'आव थानो मोनखादो ओरैनोबा नै जानिया दुब्लिया दे हि लामना दोनदो हि लायनो थांनो आङो दा हिखौ लाबाय ओमफ्राय माने लंपेन्टआ रोजा नालाय राननाय नङा बेखायनो दुब्लियावनो लामना होदोंमोन आङो ओमफ्राय बिराद माखासे जि सुदोंमोन आङो सुनायालाय ओमफ्राय न'आवनो लामना होदोंमोन नै लंपेन्ट ओमफ्राय सुइटारफोरखौसो बेयाव लामना होदोंमोन आरो ओमफ्राय आइनि सिगां उन्दैनि सुइटार गानदों आङो सुना होजोब्बाय नालाय ओमफ्राय माखौ गानगोन माखौ थागोन जानानै बेखौनो गाननो हाबाय आङो फिसा जालायलायनाय बेलासिनि साहा फिथा सेरा मागोनि फिथा जोबस्रिजोबनाय संख्रि साहा बेलासिनि मागोनि फिथा सेरा गैया मोनलोङा साहा लोंनो मोना दख'ना लामना होदों मागोनि मोजाङै न'आवनो साहाबो मोजाङै जाथेरनो मोनासै फिथा मोजां जाथेरनो मोनासै मागो जोबस्रिजोबनायसो संख्रि साहा जोंहा दिनैसो फिथा सावनो नागिरनाय मागो जोबस्रिजोबनायखाय नैबे माइरं गोसोम गुफुर लगायदेरनानै मिक्स जाबाय माइब्रानि दै नानांसिगोन दा इखो मागो जोबनायनि सावना जानोसै आरो ओइ नोंसोरखि जोब्बाय आयै खारै होबाय खारै आरो संख्रि होबाय सिनि होआनो फिथा गुन्दैया मागोनि 1 तारिखनि सिगाङावनो देनायमोन नालाय ओमफ्राय रानजोबना थाबाय ओंखाय खारै होनो गोनां जाबाय खारै होनानैसो दै नानानै सावनांसिगोन दा नानाया जाबाय ओमफ्राय सान्द्रिदो सालिनाय बिदि खालामनांसिगोन दा मा बुंगोन सान्द्रिदो सालिनायखौ सान्द्रिदो सालिनायखौ दै बनांगोनदां गोरान जादों माथो दैखौ लगायना होबाय आंनानैसो सालिनोसै सान्द्रिदो दै बारा जाबा जागोन ना जाया जायो सान्द्रियाव गवा आरो बारा जाबाना दै होआलासिनो जागोन ना जाया सावना नायग्रोबा जागौमोन दां जाखाया सिं गुदुंदो रानथाबजोबना दं जागौमोन बिलाय ओइ बेथ' बांसिनसो खरं जाना दङ आरो एबार थावल'सो जाखायो सान्द्रिदो नानांसिगोन आरो माथो ओरैलायमोनलै उनथिंनिफ्राय सालिनांगोन सालिना लानोसै नोंलाय सालिनायखायलाय खनसे बेखौ सालिना
सालिनानैखायनो होदों आं नैलाय बेबायदि सालिसिगोन आरो ओमफ्राय इदि गुन्दै मिहि मिहि जासिगोन ना ओमफ्राय बेखौनो खालामनांसिगोन आरो आं सालिग्रोना लानोसै भिडिअ हमना होग्रा गैया नालाय ओमफ्राय आं दोनथ'नोसै आरो दा उनाव नाखांनानै अरानो ओरैबायदि जोंखाबाय तावाखौबो इथिं जानखाबाय र' नै इन्डिया बायदि नारेंखलखौनो नै नारेंखल आरो गुर मेथाइ फार्स्ट फिथाखौ नोंथांमोनखौनो साखि दोननानै बानायनोसै ओमफ्राय जाय गुर मेथाइया गथा गथा थाबाय माखासे सावखांबाय आंनिया जादों फिथा सावनाया गुदुंखौनो नांजानो हाखाया मा जादों बेखिनि सावखांबाय आङो आरो सावबावनो दोङोसो नै जासाबदों आंनिया नै लोगोफोर आं बेखिनि माखासे सावखांबाय फिथाखौ इनिया खामथाबोबाय नैयो नाय नोंनि सावनाया आं आंनि बेखिनि सावनाय सावजोब्बाय लोगोफोरनो खिथिनाय आं मा रखम मोजां सावनो जा मागो बायनानै दासो फिथा सावनो हाक्कार जासोदो जाहा मालायफोरा जाखांजोबना जोबलांजोब्बाय सब फिथायावनो खारै लगायनायसो जाबाय दिनै सावनोसै आं दा बेयावबो खारै होदों होनबा होआबोन होलायोमोन दे आं सावनाया गोलाव गोलाव सावदों खामहोनाङालै एसां गोलाव गोलावलाय मानो खालामदों ओइ नोङो खैबार मेरायदो आङो खननैल'सो मेरायदो बेंग्रा नोंनिया मा रखम रोजा जादों नै खैबार मेरायदो गुर मेथाइ होना सावनाय फिथाफोरा बिराद गोबाव लासै थायो गुरै गुरै थाबाय थायो गोरा जाया ना नै आंनिया दा नानाया जाबायानो ओमफ्राय फिसा दानोसै ओमफ्राय बनायनोसै आरो नै लोगोफोराहा एन्थाब सावखांबाय ओमफ्राय दायो थाव फिथा सावगासिनो नै बेयावबो माखासे सावखांना लांबाय ब्लक खालामनोनो बावगारलायलाङो आंनिया ओमफ्राय नै दायो थावखौ सावबाय थादों ओमफ्राय थाइनैसोल' सावनोसै फिथा सावग्रानि अबस्था